खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BTR ओनसोलाव फिन गुलि गावनाय जाथाय हरनि समाव फैनाय दुथांफोरा फालांगिरि गौतम बर'आजों लोगोसे बिथांनि बिसि बबिता बर'आनि सायाव गुलि गावदों बे जाथाया टंला जालुकबारियाव जादों जाथायनि सायाव जाथायजों भुगिनांनाय गौतम बर'आनि नखरनि आरो टंला पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि समाव मोनानि 11 रिंगासो समाव मोखाङाव सि खाथेनानै फैनाय दुथांफोरा गौतम बर'आजों रांखौ लानानै दान्थे बिदान्थे जादोंमोन बेनि उनाव न' हुग्रा लावथिजों बुनानै लामा फारसे दुथांफोरा लानानै थांदोंमोन बेखौ नुहुरनानै गौतम बर'आनि बिसि बबिता बर'आबो लामाथिं थांफादोंमोन बेयावनो दुथांफोरा गुलि गावदों जाय गुलिया गौतम बर'आ आरो बिथांनि बिसि बबिता बर'आनि आखायाव नांदों हाथियार लानाय दुथांफोर आरो गौतम बर'आनि गेजेराव दावराव दावसि जानायखौ खोनानानै न' खाथिनि मानब देखाया गौतम बर'आखौ मदद होनो थाखाय फैनायाव बिथाङाबो दुथांफोरजों गाज्रियैनो बुग्लिजानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों फोरमायथिबावनाय बायदिब्ला जाथाय जानाय लोगो लोगोनो टंला पुलिस थानायाव खौरां हरनायाव टंला पुलिसा जाथायथिलियाव नुजाथि फैनानै गुदि नायबिजिरनाय हाबाखौ मावफैदों आरो .32 पिस्तलनि गावखोन्दा गुलि मोननो हादों मख'नो गोनांदि दुथांफोरनि गुलि गावनायजों जोखोम जानाय बबिता बर'आ आरो गौतम बर'आखौ फाहामथायनि थाखाय गिबियाव टंलानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन उनाव गुवाहाटीनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों साननैनि गेजेराव गुवाहाटीयाव 5 कौटिनि गोबां रांनि जौ फाननो हादों दिवाली फोरबोनि साननै 24 अक्ट'बर आरो 25 अक्ट'बर साननैनि गेजेरावनो गुवाहाटीयाव 5 कौटिनि गोबां रांनि जौ फाननो हादों थांनाय 24 अक्ट'बराव दिवालीनि गिबि सानाव 2 कौटि 98 लाख रांनि जौ आरो 25 अक्ट'बर दिवालीनि जोबनाय सानाव 2 कौटि 99 लाख रांनि जौ फाननो हादों आरो साननैनि गेजेरावनो गुवाहाटीयाव गासै 5 कौटि 97 लाख रांनि जौ फाननो हादों नंखाय कम्पिउटार सार्टिफिकेट लानानै आसाम पुलिसनि साख्रि लानाय आरो कम्पिउटार ट्रेनिं सेन्टारफोरनि ट्रेनारफोर गासै सा 21खौ दासिम CIDआ एरेस्ट खालामबाय आरो खालामबावनो हागौ नंखाय कम्पिउटार सार्टिफिकेट लानानै आसाम पुलिसनि साख्रिनि थाखाय ट्रेनिं लाफुबाय थानायनिफ्रायनो CIDआ बिजाथिफोरखौ एरेस्ट खालामगासिनो दं हमजानाय सा 21फोरनि मादाव नलबारि बरपेटा आरो धुबरी जिल्लानिफ्राय हमजादों होननानै फोरमायथिबावनाय बायदिब्ला CIDनि आखायाव सा 52नि मुं दंबावो जायफोर नंखाय कम्पिउटार सार्टिफिकेट लानानै आसाम पुलिसनि साख्रि लादों सा 52नि अनगायैबो आरोबाव सिग्रोमनाया जाबावगासिनो दं बेनिखायनो सा 52नि अनगायैबो आरोबाव बांबावनो हागौ होननानै फोरमायथिबावनाय बायदिब्ला हमजानाय बिजाथिफोरा कम्पिउटारनि क्लास लायालासे कम्पिउटार ट्रेनिं सेन्टारफोरनो रां होनानै नंखाय कम्पिउटार सार्टिफिकेट लादोंमोन आरो बेजोंनो आसाम पुलिसनि साख्रिखौ लादोंमोन फोसावनाय नोंथांमोनहा दिनैसिमबो आंनि गुबुन मोनसे चेनेल सिबिरानि ब्रह्म चेनेलनि सोमोन्दै मिथियाखैबा थांनानै नायहैनो हागोन लोगोसे चेनेलाव गोदानै भिडिअ एंगारदों दिवालीनि भिडिअखौ नोंथांमोनहा थांनानै नायहैनो हागोन भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनावबो होनाय जादों नोंथाङा जुदि नायनो गोसो दंबा डिसक्रिप्शनाव होनाय लिंकआव थांनानै भिडिअखौ नायहैनो हागोन नङाब्ला सिबिरानि ब्रह्म ब्लग चेनेलाव थांनानैबो नोंथाङा भिडिअखौ नायहैनो हागोन मिजोरामाव गोबां बिबांनि हाथियार हमनो मोन्दों दावहायाव बाहायनो हानाय बायदि गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे 3खौ हमनो हादों मिजोरामनि सियाहा जिल्लानि नियातलां गामिनि साखाथियाव आसाम राइफल आरो मिजोराम पुलिसनि जथायै अपारेशन खालामनायावनो गोबां बिबांनि हाथियारखौ हमनो हानायजों लोगोसे बे केसाव 4खौ हमनो मोन्दों हमनो मोननाय 4नाव सोंनाय फिनाय लानानै मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हमनो मोननाय हाथियारफोरखौ म्यानमार हादरनि हाथियार लाग्रा आफादफोरनो गथायहैगौमोन बेनिखायनो हाथियारफोरखौ म्यानमाराव लांनायनि सिगांनो भारतावनो हमनो मोननायजों गोबां सुबुंफोरखौ जिउ जोबनायनिफ्राय रैखा खालामनो हादों होननानै फोरमायथिदों मानोना म्यानमार हादराव गोबां हाथियार लाग्रा आफादनि जोनोम जागासिनो दङ बेराफारसेथिं म्यानमार हादरनि मिलिटारि फर्सआबो गोबां क्रुएल एबा अन्थाइ बिखा जायखौ गोसो बेखौनो गावथारो सानसे सिगांसो 3 एयार स्ट्राइक खालामनानै 80खौ बुथारदोंमोन जेराव हाथियार लाग्रा आफादनि सुबुंफोर थैनायजों लोगोसे सरासनस्रा सुबुंफोराबो थैफानो गोनां जादोंमोन बेराफारसेथिं म्यानमारनि मिलिटारि फर्सनि बेबायदि गाग्लोबनायनि हेंथायै गसंनो थाखायनो गोबां हाथियार लाग्रा आफादफोराबो जोनोम जादों बेबायदिनो हाथियार लाग्रा आफाद आरो मिलिटारि फर्सनि गेजेराव गोबां दावहा जाबाय थायो आरो बिथांमोननि दावहाजोंनो गोबां दाय गैयै सुबुंफोराबो थैफानो गोनां जायो बेनिखायनो हाथियारफोरखौ म्यानमार हादराव लांनायनि सिगांनो भारतावनो हमनो मोननायजों गोबां सुबुंफोरखौनो जिउ जोबनायनिफ्राय रैखा खालामनो हादों होननानै फोरमायथिदों हमनो मोननाय हाथियारफोरनि मादाव .22 राइफलनि 105 गुलि एयारगाननि 9000 पिलेट्स सेटेलाइट फन पटासियाम 35 पेकेट एन्टेना केबलनि बान्डल बुलेटप्रुफ जेकेट
गोसोम गाबनि इउनिफर्म आरो दावहायाव बाहायग्रा गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। UPPL दोलोनिफ्राय मन्थ्रिनि बिबान मोनबावनांगौखौ लानानै दासिमबो आसा दङ आरो नेनानै दं होननानै बुंथिदों प्रमद बर'आ। लोगोसे बुंथिबावदों दि जेब्लासिम गबिन्द बसुमतारिया मन्थ्रिनि बिबान मोना अब्लासिम बिटिसिनि डिपुटि CEM नि बिबानखौ लागोन। जायनाखि BPF दोला कंग्रेसजों जयैनो थानाय समाव कंग्रेस दोलोआ BPFनो गासैखौबो एंगारनानै होदोंमोन। नाथाय BJP दोलोआ BTR आव RSS आरो गावसोरनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं। बेखौ लानानै खौरांगिरिया प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामदोंमोन दि BJP दोलोआ BTR आव गोहोगोरा जानो नाजादों नामा होननानै। बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों दि BJP दोलोआ भारतनिनो मोनसे दोलो, बेनिखायनो भारतनि सिङाव थानाय गासैबो रायजो आरो ओनसोलावनो दोलो बानायनो हायैनि जेबो खोथा गैया। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि एसेबां गोजानसिम साननो लुबैया, खालि BJPजों जयैनो थानानै बड'लेण्ड जौगानायनि खामानि मावनो नाजादों होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि जाय थाखोआव थानानै खामानि मावदों बेयावनो मोजाङै खामानि मावलांगोन, उनाव मा जायो बेयो उनाव नुगोन होननानै बुंथियो आरो काउन्सिलाव थानानै गेदेर सिमां नुनाया मोजां नङा, जानो हागौ हाग्रामा महिलारिया गेदेर सिमां नुदोंमोन बेनिखायनो गोग्लैदों होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि बड'लेण्डआव रां जाख्ल'नाय आरो खामानि माविनि जि थासारि दंमोन बेखौ गैया खालामनो थाखाय जुजिगासिनो दं होननानै बुंथियो बिथाङा। बेफोरनि अनगायैबो जायनाखि प्रमद बर' बिथांखौ लकसभा बिसायख'थियाव गसंगोन होननानै खोनानो मोननाय जादोंमोन, बेनि सायाव फिननाय होयोदि काउन्सिल एबा रायजो एबा मिरुनि जेबो थांखि गैया, गुबै थांखिया रायजोनि जौगानायनि खामानि मावनायसो होननानै फिननायखौ होयो बिथाङा। मल्लिकार्जुन खरगे बिथांनो अफिसियेलि इन्डियान नेशनेल कंग्रेसनि प्रेसिडेन्टनि बिबानखौ गथायबाय। 22 बोसोरनि उनाव गिबि खेबनि थाखाय गान्धीनि नखरनि नङै सुबुङा कंग्रेसनि प्रेसिडेन्ट जादों। मल्लिकार्जुन खरगे बिथाङा शशि थरुर बिथांखौ फेजेननानै कंग्रेसनि प्रेसिडेन्टनि बिबानखौ आजावबाय। कंग्रेस दोलोनि आफादगिरिनि बिबानखौ आजावनानै मल्लिकार्जुन खरगे बिथाङा बुंथिदों दि सासे लेबार मावग्रानि फिसा जानानै आरो कंग्रेस दोलोनि सासे सरासनस्रा मावथि जानायनि उनाव दा कंग्रेस दोलोनि गाहाय जानो मोननायखौ लानानै गोजोननाय मोनदों होननानै फोरमायथिदों आरो बिथांनि खामानिया दोलोनि मावथिफोरखौ नोजोर लाखिनाय, भारतखौ गोख्रों खालामनाय आरो नोगोरारिफोरखौ समान नोजोरजों नायनाय जागोन होननानैनो बुंथिदों। बेनि अनगायैबो बेकार जेंना, उखैहाबनाय आरो सुथुर सोमजिहोनायफोरखौ फोजोबनो थाखाय आरो गैया खालामनो थाखायनो खामानि मावगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो गुजरात आरो हिमाचल प्रदेशआव जायनाखि बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बेफोर रायजोनि रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुबैदों, बेनिखायनो कंग्रेस दोलोआ गोख्रोङै खामानि मावनानै मोजां फिथाइ लाबोगोन होननानै बुंथियो इन्डियान नेशनेल कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खरगे बिथाङा। आयेन बेरेखायै मोसौ फालांगि खालामग्रा सुबुंफ्रा गुबुन गुबुन आदब बाहायनानै मोसौ फालांगि खालामगासिनो दङ। आसामाव आयेन बेरेखायै मोसौ फालांगि खालामनायखौ गैया खालामनो थाखाय आसाम सरकारा गोख्रोङै राहा लागासिनो दं, नाथाय दासिमबो फोजोबनो हायाखै। आयेन बेरेखायै लांनाय गासै 46 मोसौफोरखौ गंसे कन्टेनार ट्राकनिफ्राय हमनो मोनबावबाय आरो बे दायाव कन्टेनार ट्राकनि ड्राइभारखौबो हमनो मोनबाय। ट्राक सालायग्रानि मुङा सामगुरि बर'मानि महम्मद मफिजुद्दिन। मोसौजों आबुं जानाय ट्राकखौ गलाघाट जिल्लानि बकाघाटनिफ्राय हमनो हानाय जादों आरो कन्टेनार ट्राकआ बकाघाटनिफ्राय नगावनि सामगुरि फारसे थांगासिनो दंमोन। भारतनि रांनि बेलायाव भगबान गणेश आरो आइ बिमा लक्ष्मीनि सावगारि होनो थाखाय खावलायदों दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल बिथाङा। दिल्लीनि गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिदों दि रांनि बेलायाव माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि सावगारि थानायजों लोगोसे बिमा लक्ष्मी आरो बिफा गणेशनि सावगारिबो साफायदेरनांगौ। लोगोसे बुंथिबावोदि हादराव रांखान्थि बिथिङाव जौगाहोनो थाखाय गोबां खामानि मावनो गोनांथि दं, नाथाय रांनि बेलायाव इसोरनि सावगारि होनायजों बोर मोनगोन होननानैबो बुंथियो CM अरविन्द केजरीवाल बिथाङा। बेनिखायनो गोदानै रांनि बिलाइ साफायनायाव श्री गणेश आरो बिमा लक्ष्मीनि सावगारिखौबो सेबखांदेरफानो खावलायो बिथाङा। गुबुन फारसेथिं दिल्लीनि गिबि मन्थ्रि बिथाङा बेबायदि बिबुंथि लाखिनायनि उनावनो जेरावबो सावरायजादों। BJPनि सासे दैदेनगिरियाबो दिल्लीनि गिबि मन्थ्रिनि बे बिबुंथिनि हेंथायै बुंथिदों दि दिल्लीनि गिबि मन्थ्रिया बेफोरबायदि बिबुंथि लाखिनायनि सोलायै दिल्लीयाव थानाय गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावनाया गाहामसिन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।